आं बुंदोंमोन ना फोजोंसार थांनानै जेबो लाब गैया होननानै दा मा मोनखो थांनानै न' सिंनिफ्रायनो ओंखारबावाखैमोनलै नोङो बेफोरबायदि हिनजावखौनो नोङो फाग्ला जाबाय दङ हो आबा नों नागारदो बेखौ सानबाय थानांला बेसेबा लासिंसिंसो जाबायना दा जों बुंखादोंमोनानो नाथाय नों थेवबो मानिया निमाहाखौनो होनो हाखाया होनना बुंखाबाय थादोंआनो नोंनि सिगाङावबो लासिंसिंसो जाबायना ओरैनो आदा थांनानै आबा नों बिबारिखौ नोंनि खर'निफ्राय दिहुनदोलै फरायनायानो गैया ना महरानो गैया नोंनि आबा ना न'आव थाखा फैसायानो गैजा रोङा हा मेरला सिख्ला दङलै बेनिख्रुइबो बांसिन मोजांसिन आरो बेथ' फरायबावाखैसो क्लास 9 नामाल'सिमसो फरायदों आयै आं बिबारिखौ फरायबाबो मोजां मोनोमोनलै नाथाय बियो आंखौ दिनै निमाहा होमारासै आंखौ सोबानासो हरबावदों औ मोजां नंखाया बियो मोजां मानसिया बेफोरबायदि जाया खेबसे दाय मोननायावनो बेफोरबायदि खालामाथ' मानसिखौ सोरनिया गोरोन्थि जाया मानसि जादों जाहाथे बयनाबो गोरोन्थि जाखागोन मोजां नंखाया नोंखौ जुदि बियो थार गोसोजों मोजां मोनोमोनबा नोंखौ बियो खेबसेखिनिखौ निमाहा होखागौमोन थार मोजां मोननाया बे नङा दि मोनसे गोरोन्थि मावनानैखि गारगोन नोंखौ ना बियो मोजांखौनो मोनखाया आबा नों बेखौ नोंनि ब्रेननिफ्राय ना दिहुनखादो आबा दिहुनखादो ओरैबायदि लासिंसिं खालामदों जोंफोरखौ ओरैबायदि अपमान खालामदों गिदिर मानसिखौबो सनमान होनो रोंला ओरैबायदि गाज्रि जालांबाय सिगांलाय एसे मोजांमोन मानसिया आंजोंनो उल्था नांज्लायदों आयौ बेफोरबायदि सिख्लाखौ आरो आङो आंनि न'आव बिहामजो लाबोगोन आरो फंबायाबो जाबायसै दादागिरि जेनेबा बिनि बिबारि बिब'आ बुहुमनि बयनिख्रुइबो साबसिन गियानिसिन मोजांसिन बिब'सो आरो बिदि दिन्थिथारदों बुनो ओंखारलायदोंमोन आंनि फिसालाखौ बुनो एंग्राग्रा फाग्रेब्रे मैया दाखालिनि गथ'आनोसो बा नोंखौ बुनो ओंखारलायदोंमोन आरो बिबारियाबो बा गामिनि मानसिफोरखौनो लिंनो ओंखारलायबायलै एसेबां अपमान खालामदों जोंफोरखौ बा सैमा बायदिसो बाहायखादों माथो जोंफोरखौलाय जनोबोसो होलायाखैहाय जोंफोरखौ मिथिगौ ना जनोथ' बादि माथोखौनो होनो फैयाखैमोन जर जबरदस्ति लिंनो होनायखायसो फैबाय उनाव नाङा बेफोरबायदि बिहामजो नाङाहाय आंनो बाद दै आबा बाद दै नों गुबुन मोजां मोनदो दे आबा माथो जेबो बुङा ना दाबो बेखौनो सानगासिनो नोङो नाजागोन दे आयै नाजागोन बावनो नाजासिगोन आं औ आबा नों नाजादो दे बावनो बेखौ नोंनि लाइकबो नंखाया बियो आङो आरो बिबारिखौ बावनो नाजानो ओहो बेफोरबायदि मालाबाबो जानो होआ बिबारिया जुदि आंनि जानो हायाबा आं गुबुननिबो जानो होआ रावनिबो जानो होआ आं बिबारिखौ नायगोन आं बिबारि नोंखौ नायना लागोन बेसेबां सहसाव नोंखौ आंबो नागारालै आंबो नोंखौ नायगोन नोंनि बयफ्रेन्डनिल' नाम्बार मोनथों र' नोंखौ ओरैबायदि गाज्रि लागायना होगोन नोंनि बयफ्रेन्डआ नोंखौ नागारनो थाखाय मजबुरि जागोन नङिखौबो ओरैबायदि लागायना होगोन नोंथ' आंखौ गाज्रि सानखायो बिबारि आं गाज्रियानो जानोसै मोजां जादोंमोन आं नाथाय गाज्रियानो जाफिनसै आं मोजां जाना जेबो लाब गैला जुदि नोंनो आंखौनो नांखालाबा मोजां जाना मा लाब गाज्रि जासिगोन आंबो गाज्रि नायबायल' था बिबारि नोंखौबो एसेबां सहसाव नागारनायाव गैयालै आङो नोंनि थाखायनो मोजां जाफिननो सानदोंमोन आं मोजां जादोंमोनबो जायो नङा नाथाय नोङो आंखौ दिनै गाज्रि खालामफिनबाय नायगोन आंबो बिबारियै हाथाया ओरैबायदि साखादों रख'राय मैया हरावबो साला बेदरनि हाराखौनो अख्रमनो हायासै आं हाथाय सानायनि थाखाय ओरैबायदि साखादों आं आरो बेदरनि हारा अख्रमनो मोनाबा बेदर जानाय बायदिखौनो मोनखाया रख'र हाथाय सागोन बाल सागोन खिबु सागोन हामनोबो रोंला रख'र हाथाय बेख्लाना लानोसो लुबैबायलै आं हाथायखौनो ओरैबायदि साखादों आइयो गायदे ओंखामखौनोसै आङो जागोन जाया आयदैलै आयै हाथाय सानायनो हामला माथो मा एवदों ना दङना बेदर दङ ओंख्रिया दालिसो ओमफ्राय अमा बेदर सुपारि नोंसोरलाय मिथिखागौआनो माथो आंना हाथाय सादों आं हारा अख्रुबनो हाया होननानै मा सुपारिफोरखौनो लाबलाबायखो आङा दे नों जायाबाबो जागोन ओरैनोबाबो माथो हाथाय सानाय जाबाथाय ना बेदर जानाङानो ना बेदर दावदै बांद्राय जायोनो माथो ओइ ना बेदर जायैखायनोथ' आंना जादों बेफोर बेमारा मालायबा ना बेदर जाबाय थाबासो भिटामिन मोनो आंना भिटामिनानो खम जादों खोना बेनिखायनोथ' साला आंनिया अरदाव साबाय थादों हाथाया खेबफा खेबसे जाजोब्बायलै नोंसोरो ना बेदरखौनो बायनो नागिरला अबावलाय ना बेदर बायनो फैसा मोनबाय थानोहाय ओरैबायसि दाम जाखादों ओरैनोबा आरो नोङो एसेबां गाख्रब रायज्लायदों नोंनि हारा सानाया बांद्रायसो जागोन माथो रायज्लायनाङा हागौ माने सिरि था रायज्लायनाया थाखायोलै आंनिया जेमान बेमार जाबाबो
थैखालिबो आङो मानसिफोरखौ माथो होनासो थैगोनलै आयै। थै हामा मा थैनायनि बाथ्रा दिहुनलाबायो। आइया आंलाय नंगौखौसो बुंदों लायो। थैनायालाय बयबो थैखानांगोन सानसेबाबो आंबो थैनांगोन नोंबो थैनांगोन बेखौलाय मा हामगौ मा बाथ्रा बेफोरलाय। थेवब्लाबो दानो थैनो जाथ'वाखै दे जोंनो थैनो जाथ'वाखै। थेवब्लाबो बुंना दोनखाबाय आरो आंहा थैखालिबो आं माथो होनासो थैगोन होननानै। ओइ आयै गायदे बाथरि खागजनि हिनजावा खारबायनोसो। आयु हाबाब मा जाबाय थाखोहाय जोंफोरनि बर' हिनजावफोरालाय मा हौवा थाखानायनि उनावबो गथ' थाखानायनि उनावबो मा सेंग्राफोरजों खारसनलांग्रा जाबाय थादोंहाय। ओइ थालिर हिनजावफोरा रागासो जोंलायलाङोहाय आंहा। आरो उन्दै उन्दै गथ'फोरखौ मा बेखाजों गानना थाङोहाय माबायदि बिमा जानांगोन बेफोरो। जोंबा एसेबां गिदिर फिसाला फिसाजोफोरखौनो बा सानसे न' गानना थांबानो गोसोखांबाय थायो ओंखामबा जादोंना जायाखै मा खालामदों मा खालामाखै होननानै गोसोखांबाय थायो। नाथाय बै लैखोनसारि हिनजावफोरा गावनि गथ' हौवाफोरखौ बोरै नागारना थाङो आसरित मोनोहाय आंहा। आरे बै बाथरि खागजनि हिनजावा आरे नुनायावसो माथो आब्रि ब्रि थारमाने आब्रि नुनायफोरासो बेफोरबायदि नामायहाय। ओहो बेफोरबायदि नङा आइ। बयबो आब्रि नुनायफोरानो बेफोरबायदि जाजोबा बा बयबो सैतान नुनायफोरानो बेफोरबायदि जाजोबा। खायसे खायसेफोरा बेफोरबायदि जायो मानोबा बयबोथ' नङा देनाय बयबोथ' हौवा गानना गथ' गानना थाङा देनाय थेवब्लाबो सोरबा सोरबि थाङोना आं बिसोरखौ जोबोद रागा जोङोहाय। आरो साला बै माननाय मारा सेंग्राफोरा बा हौवाफोरा मानो लाङो हौवा गोनांखा होनना मिथिनाबो मानो लाङो लाजि गैयिफोरा बालन्दाफोरा। खुगानिफ्राय मोजां राव ओंखाराहाय बेफोरबायदि मानसिफोरनि थाखाय। औलै खोदाखो बुंनांगौ बेफोरबायदि मानसिफोरखौ आलौ खेबजां थुफ्लेना होनांगौ बिसोरनि मेगनफ्राव आरो सेबथा जाजासे बुंनांगौ बिसोरखौ। बेटे बाथरि खागजनियाथ' हिनजाव दा थांबाय र' ओमफ्राय गथ' सानैया मा जागोन देनाय उन्दै उन्दै। मानो बेफोरबायदि जाबाय थाखो जोंफोर गामिनियानो माथो हिनजावफोरा साब्रै नामा थांखाबाय। आरो दे थांदों गथ' जायियावनो थांनांगौहाय गथ'फोरखौसो आलाय सिलाय जोनोम होबा होनानै बै थालिफोरा नङा बोरै गानना थांनो हायो आसरित ना उनाव गथ'फोरखौनो। खम फाग्ला रखम जादों बाथरि खागजा। जागोनथ' र' मा बुंबावनो बेथो जुगानो सोलायबायहाय। सिगां बारा नङामोनहाय जोंफोरनि टाइमाव दासो बेफोरबायदि जाबाय बांद्राय। आंनिबा मबाइल गैयामोनबा बेफोरबायदि बांद्राय जानो हानाय नङामोनलै। आसल मथे मबाइल ओंखारनानै मोजांबो जादों गाज्रिबो जादों मा होनना बुंबावनो। दे बाथो मालायनि बाथ्राफोरखौलाय आरो मा दिहुनबाय थानो जायखिजि थाङा मानो। थेवब्लाबो आरो बखिनोबो लुबैयो। दे ओंखामा जाफैदो आरो नोंहाबो हाथाय सानाया नोंबो बेदर जानो लुबैबाय थानाङा। दालि गोजा आंनि थाखाय आलुबोथ' एवनो हायोमोन ना। एवना जानांगौ नोंबो मिथिबाय समाव एवना जानांगौ। हाथाय सानायखौ नों मिथियाखै आरो हाथाय साबाबो एवनो हायो दे। जानो हायोबालाय एवनोलाय मानो हाया। जानायनि खोथाया बुहुद बेलेग दे। आरो आंलाय अबाव मोजाङै जानो हादोंलै। मैयाबो हराव आङो बेदरनि हाराफोरखौ अख्रुबनो हायासै खथ' अख्रुबनो लुबैदोंमोन। दे हाथाया मोजां जाबाथाय अख्रुबबाय थानो हागोन दे ओंखामा जाफैदो। बिहामजो नोंलाय माजोंथो जानो नायदों नोंथ' ओंख्रिबो जानो हाया। औ आयै आंथ' दालिखौ जोबोद मोनामनाय मोनो दा आङो ओंखाम गोजा सोमना जागोन दे। दे जागोन दे। गायदे नोङो बांद्राय सानबाय थानाङा नोंनि हाथाय सानाया हामबाथाय आंनि दाउखौ जानो हागोन दे। जेसेबां हारा उख्रुबबाय थाबानो जाबाय। जागोन दे जागोन बाजै नोंनि दाउखौ जानो होगोन आरो। औ जानो हागोन दे मासे। थेंक इउलै जोंसि बाजै थेंक इउ। वेलकाम फैदो ओंखामा जाफैदो। लाइमोन आं नोंखौ मानो दाबो बावनो हायाखै मानो नोंखौ गोसोखांफ्लांबाय थायो मा खालामबा आं नोंखौ बावनो हागोन लाइमोन नों आंखौ मानो निमाहा होनो हाया मानो आं नोंनि थाखाय जोबोद गाबोलै आं गाबो नोंनि थाखाय नंगौ आं दालिमखौ हाबा खालामदों नाथाय दालिमजों आंजों जेबो हौवा हिनजाव बायदि सोमोन्दो गैया जोंफोरनिया दिनैहालागै आं दालिमखौ दांफेराखैयानो मोजाङै मानोना दालिम आं नोंखौ दाबो मोजां मोनो आं नोंखौनो लाफिननो सानो मा नों आंखौ निमाहा होमारला ना मायो खेबसेथ' निमाहा होनो हायोना नोङो नों मानो बेफोरबायदि लाइमोन राहुल नोङो दुगैनो नागिरदों नामा नुदे आं दुगैनो नागिरनायखायसो बिनाबो दुगैनो जाबाय खोना औ दुगैनो नागिरदों आं दुगैगोन नै र' नों उनाव दुगैनो हागोन ओइ नोङो दै गुसुजों दुगैनाङा नों माथो लोमजाहां मोनदोंनो आरो गगाबो मोनदों माथो नोंलाय आङो नै नोंनि थाखाय दै गुदुं लाबोदोंमोन मा आंनि थाखाय दै गुदुं औ नोंनि थाखाय दै गुदुं फुदुंदोंमोन आङो नोङो दै गुसुजों दुगैनाङा बांद्राय जागोन गगा मोननाया आरो लोमजानाया नुवाखै दाखालि बावै आइया एसेबां गोसा लोमजादों नोंबो जुदि बेफोरबायदि लोमजाबा मा जागोन बेनिखायनो दानिनिफ्रायनो थाग थियाग थाखा
नै दरजाया खुलि आङो नोंनि थाखाय दै गुदुं लाबोदों। जागोन दे दोनलां आङो लायनि। दे नै बेयाव दोनलांबाय आङो। औ दे। आंलाय नोंखौ रागासो जोंदोंमोन, नाथाय नों आंनि थाखाय दै गुदुंसो लाबोदों फुदुंनानै। आं आरो बेखौनो सम सम नोंखौबो अनखांखां मोनोलै आं दालिम। नाथाय आं मानोबा नोंखौ मोजां मोना, मानोबा नोंनि फारसे आंहा एसेबो फिलिंसआनो फैया। लाइमोननोथ' आंखौ नांखाला। गास दालिम, नोंनि थाखाय जुदि आंनि गोसोआव एसेबाबो फिलिंस थानायमोनबा आं लाइमोनखौ नागारनो नाजागौमोन। नाथाय नोंनि थाखाय आंनि गोसोआव मानो एसेबो फिलिंस फैया? ओरैनोथ' अनखांखां मोनो, नों मानसिया मोजाङानो। नाथाय मानोबा आं नोंखौ मोजां मोना। मोजां मोनबाबो मोनाबाबो थेवब्लाबोथ' नोङो दालिमजोंनो थानांगोन ना। थैनायालागै नोङो दालिमजोंनो संसार जानांगोन राहुल। नोंलाय लाइमोनखौ अबाव मोनबावनो मोननो लुबैबानोखि? लाइमोना नोंखौ सैखालायानो माथो एसेबो। गास आं जुदि लाइमोनखौ नागारनो हानायमोनबा, आंनि गोसोनिफ्राय बेखौ जुदि दिहुनना होनो हायोमोनबा, नोंथ' लाइमोनखौ मालाबाबो मोनखाला। बेनिखायनो नों लाइमोनखौ बावनो नाजादो। नाथाय बावनो नाजायोलै आं मानो बावनोनो हाया। थेवब्लाबो आं नाजागोन, लाइमोनखौ बावनो नाजागोन आं। खामानि मावै मावै मेंसोबाय, दसे जिरायथ'नोसै आं। उन्दुथ'नोसै आं, उन्दुनोबो ओंखारसोदों। बेसे मावनो खामानिखौलाय। आरो बिसनाखौबो फिसाथार मोनो आङो। आंनि न'नि बिसनाखौसो गोसोखांसोदों आं। उन्दुनो लुबैसोदों आंनि बिसनायाव। गुवार गिदिरथारमोन आंनि बिसनाया, नाथाय बे बिसनाया फिसाद्राय। सानै मानसि उन्दुयोना, एसे गिदिर जानांगौ बिसनाया। दिनै बोथोरानो बोरैबा उन्दुनो ओंखारनायनाय, थालै दसे उन्दुथ'नोसै आंबो। मा बिमा, नोंबो उन्दुनो नागिरदों नामा? बिमा? बिमायानो जाथ'आखै आं। थेवब्लाबो साननैसोनि उनाव जासिगोन ना। जागोन दे, बोसोरसेनि उनाव लागोन ना? औ जायो, बोसोरसेनि उनावबाबो बोसोरनैनि उनावबाबो। ओइ बेटाव, जोंफोरना बिसनायानो फिसाद्रायलै। नङाबा गंसे बिसना बायाखै मानो? गिदिर नायनानै। आंलाय मानो बिसना बायलाबायनो? नोंसा न'निफ्राय हरा होमबा? नोंसा न'निफ्रायथ' हरखागोन ना। फालें, सियार, गद्रेज, सकेस, फ्रिज, बा गासिखौबो हरजोबनांगोन नोंसा। मा होनदों नोङो बिग्राय? आंनो गद्रेज सकेस हरनो बिसोरो? आंखौ दा बिसोरो माथोखौनो होनाय नङा खोना नुबाथाय। गद्रेज सकेस होनायखौथ' बादखौनो हो। जेनेबा नोंनिबा बिसोर नोंखौ माथोखौनो होला थैजासिम। नोङो बिसोरनि फिसाजोसो मिथिबाय। फिसाजोखौ ओरैनोलाय साननैसोल'सो गाज्रि मोनना थायो, उनावथ' माथो होफिनगोन ना, मोजां जाफिनगोन। बेटाव, जुदि आंखौ निमाहाखौनो होआ आइमोना, थैजासिम जुदि आंखौ माथो होआबा? मानो होआ जानांगौ? नोङो बिसोरनि फिसाजोसो। होआबा जागोन नामा? आंनो ना नोंसा न'निफ्राय फालें, सियार, गद्रेज, सकेस, फ्रिज बेफोरखौ आंनो नांथारगोन। नोंखौ माथो होबाबो होआबाबो, नोंजों सोमोन्दो लाखिबाबो लाखियाबाबो बेखिनि जिनिसखौ होथारनांगोन। बेटाव, मानोथ' बिसोरनिफ्राय लुगैबावनांगौ? आंथ' आदानिफ्राय फैसा 50,000 खावनानै लाबोखादों माथो। मा होनदों नों सनिया? 50,000? बे 50,000आनो जायो नामा? आरो नोंसाथ' एसेबां धोनि, नोंसा आफाया एसेबां गिदिर साख्रि मावो, आरो नोंसा आदायाबोथ' बिजनेस मावो। 50,000 फैसायानो जायो नामा? आंनिबाथ' बिसोरो गारिबोसो बायना होनांगौमोन। जायखिजाया आंनो नोंसा न'निफ्राय फालें, सियार, गद्रेज, सकेस आरो फ्रिज बेखिनिखौ नांथारगोन। आरो जुदि हराबा मा खालामगोन? होनबानिया नोङो आंजों सानफ्रोमबो रायजागोन। माने बेफोरबायदि बुंदों नोङो बेटाव? न'निफ्राय फालें, सियार, गद्रेज, सकेस हराबानो नोङो आंखौ रायबाय थागोन आरो सानफ्रोमबो? बिदिबा नों आंखौ हाबाखौनो खालामनाङामोन ना? नों आंखौ मोजांखौनो मोननाङामोन? आंथ' नोंखौ ब्रेकआपखौनो होखाबायमोन ना सनिया। नोंसो आंजों जबरदस्ति फैनानै हाबा जाफैदों। आंथ' नोंखौ हाबा खालामनो गोसोआनो गैखायामोन। थेवब्लाबो आं नोंखौ गनायनानै लादों देनाय। दा थेवब्लाबो नोङो आंजों मोजाङै थानो लुबैदोंबा न'निफ्राय नोङो मिथिबाय? आंनो गद्रेज, सकेस, फालें, सियार आरो फ्रिज, आरो मोनसे बुस्थु दंबावो, इनभाइटार। बेखिनिखौ ना आंनो नांथारगोन, मोनथिबाय? सियाला उन्दुनोसो फैदोंमोन। गैला, उन्दुनायानो गैला आंनिया। उन्दुनो ओंखारनायानो गैला। नों आंखौ मोजांखौनो मोनालै सनिया, बेनिखायनो नोङो आंनि थाखाय बेखिनि बुस्थुखौबो बिना होनो हाया। आरे नोंखौथ' सानसेबाबो निमाहा होखागोन ना। आरो आं मिथिखागौ, गावनि असे फिसाजोजों ना एसेबां दिन गाज्रि जाना थानो हाया। सानसेबाबो नोंखौ निमाहा होखागोन। आं बेफोरखौ जेबो मिथिया।
जेब्ला नोंखौ नोंसा आइ आफामोना माथो होगोन बा नोंखौ लिंहरगोन न'आव अब्ला नोङो बिबानो जाबाय आंथ' दा बिनो होआखैना दा बिबाबो मोनखानाय नङा नों मानो होनबा नोंखौ रागा जोंना दङना दानो रागाखौ जोंगानाय नङा थेवब्लाबोथ' मास मोनसेसोनि उनाव रागा जोंगागोन ना दामबिलै नोंबो सासे बिनि सायावथ' आरो नोङो सासेल'सो फिसाजो बिसोरनि हरा थायो आरो नों बिबानो हरखागोन बिसोर मिथिबाय बिनियाबो जुदि होआबा ओइ नोंना बे मोनसे सोदोबाल' ओंखारो दे नोंनि खुगानिफ्राय नोंजोंना रायज्लायस्लायस्लाय रायज्लायैयानो साबसिन बिदिबा नोङो आंखौ मोजां मोनामोन नोङो आंखौ मोजां मोनमारा नङाबा बेफोरबायदि बाथ्रा ओंखारनाय नङामोन खुगानिफ्राय मा खोथा जाखो बेलाय न'निफ्राय गद्रेज शकेस फालें सियार होआबा नों आंखौ सानफ्रोमबो रायगोन मा खोथा जाखो बेलाय आङो नोंजों हाबा जानानै जोबोद गिदिर गोरोन्थि मावना लाफ्लांबायलै नोंखौ हेन्डसाम नुनानै मोजां मोनदोंमोन आं नंमारगौ आइया थिग बाथ्राखौनो बुंदोंमोन नंमारगौ मालाबाबो मानसिनि महरखौ नुनानै मोजां मोननाङा मानसिनि आखल आखुफोरखौ नायनानैसो मोजां मोननांगौ मा मोनखो आं हाबा जानानै सानफ्रोमबो फुंनिफ्रायनो खामानि मावबाय था सानसेया आरो नै हौवायाबो आंनिया थिग नङा मानसिया लफियासो आंनो पापि हेन्डसामनि थाखायनो बेखौ आं मोजां मोनदोंमोन हेन्डसामनि थाखायनो आङो न'खौ नागिरबाबो बेजों हाबा जाफैबाय महरखौ नुनानै मालाबाबो मोजां मोननाङालै दिनैसो मिन्थिबाय आङो महरा जाहोमारा आयै नोंनि बुंनाया जामारबाय आं दिनै फस्थायमारबाय नों जेब्ला बुजायदोंमोन अब्ला आं नोंनि बाथ्राखौ मानो लायाखैमोन